बिथाङा आसलते मोनाबिलिनि 5 बाजिनिफ्रायनो बिथाङा अराय सम माने जौ बेदर जानानै थांनानै थाबाय थायो। गतिके बिथांखौ सोरबायदि मानसिया दिनैबो हाग्रामा महिलारि दङ होननानै सानो आंहासो उल्था सोंथि सफैयो। खारन जोंनि ओनसोलफ्राव सासेबो सुबुङा हाग्रामाखौ सिनाया। सोर हाग्रामा होननानै जोङो समाजा बिदिनो थासारि समाय सोलायबोबाय थायो। दिनैनि समाजा सोर हाग्रामा बेखौसो नागिरो आरोखि। बेनो बिथाङा आं आगोलावनो बहुतबार टाइम बुंबाय बिथाङा आसलते मोनाबिलिनि 5 बाजिनिफ्रायनो बिथाङा अराय सम माने जौ बेदर जानानै थांनानै थाबाय थायो। आरो हदाय बिथांखौ जोङो बुंबोबाय थाखादों बिथाङा जिहेतु खर' खानाय सानाय जेबो गैलिया मेलेमाबो बिथांना जेबो गैलिया। आरो दिनैनि दिनाव बिथांखौ बुंबाय थानांगौ बिथांनि खोथाखौ रायलायबाय थानांगौ जों जेबो साना बेखौ मालाबानो जों सोगारजोब्बाय। रायजोआ मालाबानो बिथांखौ खुदै गारनानै माने गोजानाव मुगैनानै गारना दोनखाजोब्बाय। गतिके बिथांखौ सोरबायदि मानसिया दिनैबो हाग्रामा महिलारि दङ होननानै सानो आंहासो उल्था सोंथि सफैयो। खारन जोंनि ओनसोलफ्राव सासेबो सुबुङा हाग्रामाखौ सिनाया। सोर हाग्रामा होननानै जोङो समाजा बिदिनो थासारि समाय सोलायबोबाय थायो। दिनैनि समाजा सोर हाग्रामा बेखौसो नागिरो आरोखि।